हा हु गय बागान बन्दक थाजोब्बाय थेवब्लाबो फिसाजो एलिना बर'नि बेरामखौ फाहामनो हायाखै। दुखुथिया बिमा बिफाया फिसाजोनि बेरामखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय रायजो राजानिफ्राय मदद नागिरदों। नैबे 8 बोसोर बैसोनि थरायना एलिना बर'नि बेरामखौ फाहामथाय होनायनि थाखाय सुबुं अनफावरि रायजो राजा आरो खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनिसिम मदद नागिरदों। 22 नं तामुलपुर बिधानसभा आरो 29 नं सुक्लाय सेरफांनि बेन्दोंआव थानाय मागुरमारि गान्धीबारि गामिनि बिफा लक्षीराम बर', बिमा दमन्ती बर'नि नैथि फिसाजो थरायना एलिना बर'आ 2 बोसोरनिफ्रायनो किडनि फेल आरो लिभार डाउन जानानै दं। दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला फिसाजो एलिना बर'खौ फाहामथाय होनायाव नखराव थानाय 2 बिगा गायग्रा हा आरो गय बारि आरो नखराव थानाय गासै मुवा बेसादखौबो फानजोब्बाय आरो बन्दक दोनजोबनानै गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो दिनैसिम बेरामखौ फाहामनो हायाखै। बेनि अनगायैबो दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला दिनैसिम 2 बोसोर जालांबाय बेराम नायनो थाखाय दिनैसिम रावबो मदद खालामाखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो आरो दुखुथिया नखरा सुबुं अनफावरि गासैबो रायजो राजानिफ्राय जा एसे हायो मदद नागिरदों। दुखुथिया नखरखौ मदद खालामनो थाखाय गाहायाव एकाउन्ट नाम्बार होनाय जादों। एकाउन्ट नाम्बार नमस्कार खुलुमनाय थाबाय रायजो राजानिसिम। जोंनि फिसाखौ बासायनो थाखाय जोङो फार्स्टआवनो लांदोंमोन गणेशगुरि एपलनिफ्राय जोङो नायै नायना 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोरनि उनाव दा थाखा फैसा थांबाय, हाजों बन्द थांजोब्बाय। ओमफ्राय थांनानै जों गथ'खौ फोथांनो थाखाय उपाय गैयै मा खालामबाय, जों लानानै फैबाय। लाना फैनानै जोङो सानबाय मा खालामनाया मोजां जागोन। गासै रायजो राजानिसिम जोङो बिदिनो गरसे गरनै मोनगोन होननानै थांबाय जोङो। दा उपाय गैया गथ'खौ जों न'आवनो दोननानै थांना जोङो चिफ सारनावबो थांबाय, MLA सारनावबो थांबाय। चिफ सारा बुंबाय दे मायाव देखायनाय, जों जेनेबा एपल देखायदो गुवाहाटि गणेशगुरि, बेनि मुङा जाहाथे तन्मय दासआ नायदोंमोन, बेनि नाम जादा, बेनिखाय जों बेयाव लांबाय। लांना बुंबाय बियो आदसाफ्रा जागोन। ओमफ्राय बिदिनो नायबाय, ट्रिटमेन्ट खालामबाय, आल्ट्रासाउन्ड खालामबाय, बाइपसिम खालामबाय। आरो लोगोआवनो बियो जोंनि बे खासि मानसिया बुंबाय दे मोजां हामगोन बेयाव होननानै। गथिखे जों बेयाव नायनानै 1.5 बोसोर नायनानै दा आखायाव गैला जों फैसा, मा खालामबावगोन उपाय गैया। ओमफ्राय बिदिनो जोङो फैनानै गथ'खौ दा मा खालामनाया मोजां जागोन। ओमफ्राय जोङो सानबाय दे होमबालाय जों ओरैबायदि खालामनोसै, लांना नायनोसै सरकारि मेडिकेलाव। चिफ सारा जेनेबा बुंदो, चिफ साराथ' मोजाङैनो बुंदो। थिगानो जोङो जेनेबा एप्लिकेसन लांदोंमोन चिफ सारनाव, जोङो रिपर्टफोरखौ देखायजोबदोंमोन चिफ सारनाव। चिफ सारा खिन्थु डाइरेक्ट खोथाखौ बुंदो दे नोंसोरो बेयाव देखायनामोन, फैसानि बहुद माबा दोङो होननानै। ओमफ्राय थिग बिदिनो जोङो मा खालामबाय, सरकारि मेडिकेलाव सोनो होनना लांबाय। सरकारि मेडिकेलाव इतिमध्ये जादियासै। मानो जादिया होनबा दा भर्ति जाजोब्बाय होनबाय आरो। भर्ति जाजोबनायाव ओमफ्राय जों उपाय गैला, दा मा खालामबावगोन। ओमफ्राय मा जाबाय, थाङै खासे ड्राइभारा खिन्थाबाय जोंनो दे ओरैबायदि JNRC आव लां, JNRC आव लां होनबाय। ओमफ्राय JNRC आव लां होनबाय नालाय जोङो दा उपाय गैया, गथ'खौबो नायना थानो हाया। जोङो सोहैबाय ड्राइभारा बुंनाय मथे। सोनानै गथ'खौ बेयाव लांबाय, ट्रिटमेन्ट खालामबाय। नायनानै बिदिनो आल्ट्रासाउन्ड खालामबाय, एक्सरे खालामबाय, थै फरिखा खालामबाय, खालामनानै बाइपसिम खालामबाय। बेयावबो बाइपसिम खालामना नायबाय। ओमफ्राय मानसिया बेबायदिनो दंथ'यो। नायनानै दा जेनेबा जाबाय सप्तासे जाहैबाय। सप्तासे जाद्रायाखै माने 7 दिन जाबाय आरो। 7 दिननि भितराव ओमफ्राय बिलखौ नायबाय जोङो। बिलखौ नायबाथ' बेसेबा गोमोहाबबाय जोङो। 60,000 आरो 3,000 जाबाय, 63,000 जाबाय। 63,000 बाथ' बापरे मा खालामबावगोन जोङो। दा एख' गैला जोंनियाव। थाङै दा मानसिफोरनो बुंबाय जों मा खालामबावगोन, गथ'खौ फैसाखौ महानिफ्राय मोनगोन। धार बिबाय, धारबो गैया। हाजोमाथ' सिगांनो बन्द थांजोबखाबाय। दा जोंनाव दंबो बारि बस्ति एसे, बारि बस्तिखौ जों दोनबाय 80,000 आव। 80,000 दोनना जों नायनानै गथ'खौ दासिम बे माबायाव लाबोदों जोङो। दासिम जेनेबा बेबायदिनो दोङो गथ'आ। बेरामा किडनिनि बेमार आरो किडनि मोननैबो माने डेमेज जादों। आरो लोगोसे बिनि माबायावनो माबाया मा होनदों
लिभारा डाउन जालांदों होमबा जों मा खालामगोन दा राहाया जेबोआनो गैला जोंनाव जोङो जामिन बन्दक दोनबाय आरो जोंनि बे बारि बुस्थिखौबो बन्दक दोनबाय दा जों उपायानो गैला मा खालामनानै नायबावनो गथ'खौ दिनैसिम बेबायदि प्रजेक्ट फैदो आजि नङा नायबाय 2 बोसोरानो जाबाय प्राय गथ'आ दा बेबायदिनो दोङो दा जोङो बा उपायखौ मा खालामबावगोन दा जोंनि जेबो मोनसे राहायानो गैला जोङो रनेन सारनावबो थांदोंमोन रनेन सारा बुंदो इस बेबायदि खालामदो उमुक ओरैबायदि होदोना होआखै ओमफ्राय बेबायदि जोङो सारनाव माबा बिहरलायबाय दे गथ'नि नामाव माबाफोर मोनसे होनायनि प्रयजन जादों होनोमोन ओमफ्राय बुंबाय बिसोरो दे जागोन फैसा सोना होगासिनो बेबायदि बेमारनि माबाखौ होननानै ओमफ्राय बिदिनो सोब रिपर्टफोरखौ एप्लिकेसनफोरखौ हैबाय गथ'नि होयोबा रनेन सारा बुंबाय नोङो एकदम MLA नाव हैथां होननानै बै बे मा होनोमोन बै बे तामुलपुरनिया ओइ जलिल दैमारिनो हैबाय जोङो हैनानै दा जलिल दैमारिया ओमफ्राय बुंबाय लाखिबाय रिपर्टफोर गासैबो लाखिनानै जागोन होनना बुंबाय जलिल दैमारिया दे होमबालाय धन्यबाद होनना बुंबाय आङो ओमफ्राय बिदिनो दा दिनैसिम गैया बिसोर सोना होगोनसो होनदो दिनैसिम गैया जों थांलाय फैलाय खबर लागासिनो दे सार माबायदि जाखो बे बुंदो जागोन दे जागोन माने जोंहा बेरामा नेनानै थाया जोंनि बेरामा बेबायदि मा खालामनो लुगैदों नों रायजो राजा रायजो राजाखौ बुंनो लुगैदि आङो दा जेनेबा मा उपाय खालामबावगोन आं रायजो राजाया जेनेबा आंनोसिम जेनेबा थाखा फैसानि थाखाय बा इसेबां रेहायफोर होगोन नामा बा रांफोर होगोन नामा बेनिखायनो आङो दिनै बेबायदि माबायाव लिंहरनाय जादों बेरामाव गोलैना थानाय जेनेबा किडनि डेमेज जादोंनो ओमफ्राय दिनै बोसोरनै गाहाम नायनानै न'खराव जोबोद थाखा फैसानि आंखाल जाबाय जेनेबा न'खराव जेमान जोंनिया न'खराव बिघानैल' हा दङ बे बिघानै हाखौबो बन्दक दोननानैबो जेबो रां रुफा थोआखै आरो न'खराव गय बन्दक दोननानै आरो बायदिसिना फैसा धार लानानै न'खरा जोबोद अलखदाव गोलैबाय इथिं न'खराव गासैबो बेमार गोजा ओमफ्राय दिलिनानि बिफायाबो बेरामावनो बिदिनो थाखा फैसा जेबो थुब्रायनो हाया बिदिनो इलिनानि बिबै आइ जायो जोङो बेबो बेमारावनो गोलैना दोङो गासिबो न'खराव बेमार गोजा बिनि थाखाय जेनेबा इलिना बर'खौ गोबां डाक्टरनाव लांबाय ओमफ्राय डाक्टरनाव लांनानैबो जेनेबा फाहामनो हायाखै बहुद फैसा थाखा थांबाय थांनानैबो दा न'खराव जेबो राहा गैला फैसानि दा इलिना बर'आ फरायफुनाय गथ' स्कुलाव थांनो जोबोर जेनेबा गथ'आ लुबैयो बिनि थाखाय दा बोसोरनै जाबाय स्कुलावबो थांनो हायाखै दा बिदिनो जोबोर खस्थ' होदो गथ'आ मानसिया मोदोम बुफावजोबनानै आथिं आखाइ बुफावजोबनानै थाबाय नायबाबो इमान डाक्टरनियाव फैसा खरसा थांबाय थेवबाबो जों फाहामनो हायाखै बेनिखायनो आङो बे खौरांनि गेजेरजों बेखौनो रायजो राजानिसिम बुंनो नागिरदो दे सोरबाफोर अननानै जुदि थाइसे थाइनै होनो हायोब्ला इलिना बर'नि बेरामनि थाखाय बेखौनो आं खावलायहरबाय आरो लोगोसे प्रमद सार बिथांनिसिमबो गुरै खावलायहरबाय जाहाथे इलिना बर'नि बेरामनि थाखाय रां एसे मोनोबा जोङो न'खराव जोबोर मदद मोनगौमोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय आंनि जेनेबा हमना ला फिसाजोखौ नायनो थाखाय बेरामखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरा आंनो जेनेबा डाइरेक्ट बा थाखा फैसानि थाखाय एसे मदद खालामोबानो जाबाय रायजो राजाखौ आं खुलुमहरो बारनो रायजोफोरा साननाङा दे जेनेबा गथ'नि थाखाय इसरा जागोन दे होननानै मोनसेखौ साननानै ला गथ'फोरा जेन बासायथों जोंनि जेनेबा 8 बोसोर जाबाय आंनि फिसाजोनि नामा इलिना बर' आरो फिसाला क्लास 4आव फरायोमोन फिसाजोआ क्लास 4आव फरायदों दा जेनेबा दा स्कुलावनो थांनो हायाखै 2 बोसोरानो जाबाय मा खालामो दा बेबायदि अबस्था जाना दङ बेरामा 2 बोसोराव गोलैगासिनो दा जेनेबा 2 बोसोर जासिगोन जों इपल'आवनो 1.5 बोसोर नायबाय ओमफ्राय JNRCआव नायबाय जोङो दा सरकारि मेडिकेलाव लांनो होनना लांनायावथ' बेयावथ'
उपाय गैयाव लाखिदिया सरकारि मेडिकेलाव लाखियैयाव जोङो JNRC आव सोनो गोनां जाबाय दा JNRC आव सोनायावथ' बेबायदि माबा थांजोबबाय दा थाखा फैसा नङाबा एख'आनो गैया जोङो दा गथ'खौ जोङो बेबायदि फोथांना लाखिनो थाखाय जोङो रायजो राजानिसिम खावलायनो थाहरबाय रायजो राजाया जाहाथे जोंनि फारसे नाहरोलाय खुलुमनो थाबाय आं राग बुथुमगिरिनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय जोंहा आं गामिनि नेहाथारि नुबोगासिनो आं नंगौ गथ'आ बहुत माबानिफ्राय गोलैना दङ बियो बहुत फैसा खरसा जाबाय दा बेखौ रायजो राजाया अननानै जा एसे उसुंथाय हायो बेखौ खहाय खालामथों होननानै आं खुलुमनाय थाबाय रायजो राजानिसिम दा बेखौनो आं बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय मानगोनां रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय आं खुलुमनाय थाग्रोबाय दा जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जा प्रमद सारखौ एसे बे गथ'नि थाखाय एसे सहाय हरस'योबा गाहाम जागोन होननानै जोङो राजानिफ्राय बा आं आफादगिरिनिफ्राय खुलुमनाय थाबाय जाहाथे दा फरायफुबाय थानाय गथ' दा स्कुलावबो थांनो हाला बियो आरो मोदोम आखायाबो एसे बुगासिनो दोङो दा न'खरावथ' थाखा फैसा गैला नालाय जा प्रमद सारा एसे अनहरोबा मोजां जागोन होननानै आं आसा खालामहरनाय थाबाय